सांग्रांशाला रेशमुख हुकबार बखास्तिनि सुपारिनटेंडेंट ऑफ एग्रीकल्चर सुजित कुमार दास, सारसीमा हुकबार सेक्टर ऑफिसर प्रणब मालाकार, रतनपुर हुकबार सेक्टर ऑफिसर शुभजित पालनो लगियतयै उत्तर सुनायचुरी आश्रम पाराव थांगै कोरगनि हुकबार रगनो थांगै बेरायनाय लेखा आरो थांगै हुकबार खालायनाय रगबैबो कगलाम सालायखा सुपारिनटेंडेंट ऑफ एग्रीकल्चर सुजित कुमार दास ते कोरग खालायमुगो तामो तामो जोंजाल तंग आबारावनो तैबो कगलाम सालायखा ते हुकबार तांगबेदिकनि बखाक्तै कोरगनि हुकबार खालायनाय रगनो चुबामुं याफानानि बागै सैबोलाय याफानानि कग्रग बाहायनो सालायखा ते कृषि विकास योजनानि बिसिंतै कोरगनि हुकबार खालायनाय रगनो चुबाछो याफानानि बागै कयनाय हिनैबो साका सुपारिनटेंडेंट ऑफ एग्रीकल्चर सुजित कुमार दास SDRFC नि बदल दरसा लायथानाय स्रांसालो आमसे बेरायनायै वेरिफिकेशन खालायै गलांखा ते हुकबार तांगबेदिकनि बखाक्तै कोरग बाय गति गाहाम सुनामनानि बागै कोरगनि हुकबार खालायनाय रगनो बाहायके जुबाय माननो आबारनो तैयै गोजोग बेरेमो तंनाय दागिफां संरग बाय कगलाम सालायनाय हिनै साय खोनारोखा सुपारिनटेंडेंट ऑफ एग्रीकल्चर सुजित कुमार दास।